खुलुमबाय। बिटिआरनि सिबाबो आंनो आरो दिसपुरनि सिबाबो आंनो। बे खोथाखौ हेमन्त मामाया मा उद्देश्ययै बुंदों बे दिनैनि खोथा नङा, इलेक्सन लागालागि समनि खोथा। बेखौबो सावरायगोन। लोगोसे प्रमद बर' सारा दिनै बिटिआरआव 54टा बिजाब कनस्टिटुएन्सि दानायनि बाथ्राखौ गेबेङै फोरमायदों, रोखायै फोरमायदों। गासै 60टा सिट 54 प्लास 6 आरो सिगांना 40 प्लास 6 बेबादिमोन। दा बावहाय नोंथांमोननि मतामत आरो कमेन्टखौबो आङो नेनानै थागोन। गिबियावनो नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोनहा नायग्रोदो। হল আৰু কিছুমান গাঁও অন্তৰ্ভুক্তি হ'ব লগা আছে আৰু সেই গাঁও অন্তৰ্ভুক্তি হোৱাৰ পিছত গোটেই সমষ্টিটো ডিলিমিটেশ্যন কৰা হ'ব। ডিলিমিটেশ্যন কৰিবৰ কাৰণে যিটো ফ্ৰেমৱৰ্ক এইটো আমি অলৰেডি আৰম্ভ কৰি থৈ সিট হ'ব, এইটো 54 হ'ব আৰু 6টা নমিনেটেড। ডিলিমিটেশ্যন কৰিবৰ কাৰণে যিটো ফ্ৰেমৱৰ্ক এইটো আমি অলৰেডি আৰম্ভ কৰি থৈছো। পিছত কনসালটেশ্যন হ'ব, বিভিন্ন কমিউনিটি কাক কেনেকে একমোডেট কৰিব পৰা যায়। গতিকে আমি আশা কৰিছো 2025 চনৰ নিৰ্বাচনটো আমি এই ডিলিমিটেড যিটো কনস্টিটুৱেন্সি 54 ইয়াত আমি সকলো কন্টেস্ট কৰিব পাৰিম। কি হ'ব, ৰিপ্ৰেজেন্টেশনটো বেছি পাব, এসটি ৰিপ্ৰেজেন্টেশনো বেছি হ'ব, নন এসটি ৰিপ্ৰেজেন্টেশনো। हेलो एवरीवन, once again welcome back to the channel। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। दा सावरायनांगौ बाथ्राया बेनो, हेमन्त मामाया इलेक्शननि समावहाय जे बिटिआरनि सिबाबो आंनो, दिसपुरनि सिबाबो आंनो होननाय खोथाया साननो गोनां बाथ्रा। आङो नेदोंमोन बेनि सायाव दिनै बर'नि मैखोम आफादफ्रा मा बुङो, बिटिआरनि मानाव गेदेर सिएम प्रमद बर' बिथाङा मा बुङो, डिपुटि सिएमआ मा बुङो, स्पिकारा मा बुङो, एमएलएफ्रा मा बुङो, बेखौ आङो नेदोंमोन। नाथाय दिनैसिम बिनि हेंथायैथ' दंला, बे आवाज होनायनि एन्सार महरै एटेक काउन्टार एटेक होनाया आलदा, एन्सार होनाया आलदा, बा बुंनानै लानाया आलदा। दा बेनि सायाव जेबो बुंफिनलायनाय जायाखै। बाथ्राया थारैनो साननो गोनां बाथ्रा। जुदि हेमन्त मामाया दिसपुरनिथ' दे सिएमखा, नैबे बिटिआरनिबो सिएम जाबायब्ला माथो दंबावो होनबालाय बिटिआराव बुंनानै लानांगौ मा दंबावो, बाथ्राया बेसो। आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बे खोथाखौ बोरै सहायगासिनो दं। थाफानानै नांफानानै खामानि मावग्रा मानाव गेदेर प्रमद बर' बिथां, मानाव गेदेर उरखावगोरा ब्रह्म नायल' जाल' सासेल' मन्थ्रि बिथांमोन, एमएलए बिथांमोना मा हिसाबै खोनासंनानै थाबाय थाखो, बाथ्राया बे। बेयाव इउपिपिएल गैला, प्रमद बर' गैला, सोरबा जिरन बसुमतारी आदा गैला, सोरबा राजु नार्जारी सार गैला, सोरबा फेरेंगा सारमोन गां फुवारनानै होख्राव बुंबाबो बेयाव खामानि गैला। खारना जाहैबाय हेमन्त मामाया बिटिआरनि सिफ होननानै लानाय लोगो लोगो बावस्लिम टटेलि गासिबो बन्द जानानै मोनसेल' सिंगोल हेन्डेड बिजेपि ल'सै। बेवहाय मामानि हुकुम, गासिबो मामानि कन्ट्रलाव जोबसै। बियो मामाया जेखौ सानो जेखौ मावो बेनो जाजोबनायसो जानोसै। बाव जोंनि हुकुम सोलिला। इन्डिया मा? इन्डिया इज ए सभारेन ससियलिस्ट डेम'क्रेटिक रिपाब्लिक कान्ट्रि। आरो बेवहाय बयबो कास्ट एन्ड क्रिडफ्रा थांनानै थायो। गुबुन गुबुन कमिउनिटि हाम्प्रदायत मानुबिलाक यात जाय थाखाथ' आमी दिखेबले पाइছো भारतबर्षत। बेवहाय जोङो गुबुन गुबुन कालचारनि मिक्सआप जानानै जों अनलायनानै थांना थानो हायो। बेवहाय मोनसेल' वान नेशन वान लेंगुवेज वान रेस, बे बोरै जाथावगौ? दा बिटिआरआव बेनो लागु जानो थांगासिनो दं। बेजों लोगोसे सावरायनांगौ खोथाया जाहैबाय नैबे, दिनै भिडिअआ लासै लासै थांगोन, जे 64टा बिजाब जानो थांगासिनो दं। बिटिसिआव बेसेबांमोन? 40+6 गासै। बेनिफ्राय एबाराव प्रमद बर' सारा नैबे भिडिअ क्लिप्सआव नोंथांमोन नुनाया 54+6 60टा, 54। बै नमिनेटेड जाबाय 6टाया। 54टा बिजाब जानो थांगासिनो दं।
दा बेवहाय साननांगौ बाथ्रा आरो बड'लेण्ड बुब्लियाव रोखा रोखा बुंदों नोंथांमोना मिथिबायना ओनसोला गुवार जागोन। दा मोनसे खोथा बेखौ निउस पर्टेलफ्रा जानला मोनला दाजाबदेर दुजाबदेर सोरनिबा बुंनायाव बुंलाबायनो नाङा, सैथोखौ फोरमायनाया नोंथांमोननि खामानि। बेवहाय जे दा बबेया बारायगोन बबे ओनसोला डिलिमिटेसन ट्राप बानायसै नङा होमबा? दा बे बिटिसिआव 40टा समस्तियाव राननानै बे ओनसोलफोरखौ रानखाबाय फुरा। दा बे 40टा समस्तिया ओनसोलैनो फुरा फिलापखा। दा बेवहाय 54टा जायोबा बबेखौ बारायगोन, बबे बिजाबखौ बारायगोन? दा बेवहाय सोसन सोब्र' खालामनाय जागोन। दे बे जाबाय। दा बावहाय बबेखौ बे थिगैनो दङ नङा होमबा? बारायगोनसो। दा पपुलेसन बेसिसाव नायदो नों। बिटिसि बिजाब थानो थाखाय बेसेबां पपुलेसन नांगौमोन? दाथ' बिटिआरनि बे 54टा बिजाब दानो थाखाय इसेबां पपुलेसननि गोनांथि गैया। हयथ' मोनसे समस्तियाव 13,000 12,000 पपुलेसनजोंबो जानो हागौ। 40,000 30 35,000 नाङाबो जानो हागौ। दा बावहाय खोथाया जाहैबाय बेखौ लानानै मोनसे फुरा महरै बिजाब दादोंमोन बिटिसिआव। दा बेखौनो गासै बोफ्लेनानै 54टा बानायबायब्ला होमबा बेखौ बानायनायाव बे ओनसोलखौ बुखावबासो 40टायानो दंमोन, बेखौ 54टा बारासिन बानायनानै बेखौ बोफ्लेनांगौसो जानानै फैसै। बेयाव खमायगोन बादिसो मोनदों आङो। दा पेकेजाबो खमायनो हागौ। दा मा सानो इन्टेलेक्सुयेल आरो गाइस नोंथांमोना बेनि सायाव कमेन्ट्स हरनानै इनफरमेसनखौ फोरमायहरबानो जाबाय। आं नेनानै थागोन। दा दिनैनि भिडिअ'आ एसेखिनियानोसै। स' भिडिअ'खौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। इनफरमेसन नांगौ आंनो खिन्थु नोंथांमोन रायजो राजाफोर आरो गाइस आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन बिराद टेलेन्ट नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आं नायो। फोरमायहरबानो जाबाय दे। स' भिडिअ'खौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।